Welcome back my YouTube channel. आंनि बे राजनि दैमारि YouTube channel नोंथांमोनखौ गासिखौ बरायनानै लाग्रोबाय। सोरबा फैनाय मोनदांनिथिं मानोना भिडिअ खालामबाय थाया नालाय ओमफ्राय लाजिया। क्या बोला तूने? लाजिया आं भिडिअ बानायनो होमबाबो नाजागोन आरो इउटुबार जानायनि गोसो दं नालाय। खत्म। आं जि सुनोसै नामाथाय सान्दुंबो दुंखादों। जि सुना लाग्रोनोसै आंनो मेल्ला खामानि दंबावो थोरसि सुनांगौ ओंखाम संनांगौ हिनजावफोरनि खामानियाथ' बेनोसै नङा होमबा गासिबोथ' मावखायो बेखौ। बिमाया हाथायाव थांनो दिनैसो सान्दुं दुंदों आरोना नै दिनैसो बिराद सान्दुं दुंबाय। जोमैबो दङ जि सान्दुं दुंदों बेसेबा गोबावनि उनाव ओमफ्राय जि आरिबो सुनांगौमोन जोमैबो दङना हनै अख्राङाव हनै जोमै खारगासिनो ओमफ्राय आं बोरै जिखौ सुनांगौना सुनाङा सानगासिनो आरोना आङो। आइ टस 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 हा बेयाव मानो हरफैदों नोंलाय हा हेट फेट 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 आयौ बारबो बारदों नै बिराद नै बियो आं जावैनायमोन आरो गया जोंहानि आब'मोननि न' नै आं जिखौ सुनोसै सिलानिफ्रायनो हाग्रा जाजोब्बायहाय जों बबाव गाबफैखो मानो गाबफैखो बेखौ मानो लांफैयाखै नोंलाय अरगोनसो नामा बेलाय न फिसाखौ मानो बिदि गारो नोंलाय नै बिनि नामा मा होनोमोनलाय कृष्णा जाहैदों ओरैजाय ओरैजाय नै ओरैजाय बे बोरमा माखासेखौबो हालाहाय आङो डिस्टार्बानो आरो जिया ओंखारदेरबावबाय आङो दा जिखौ सुनानै लाहैग्रोनोसै नै आंहा सुखांबाय गस्ला दख'ना सुखांबाय मेंलायलायबायहाय सुखांबाय जिखौ आङो नै दङ नै माथो मारियावलाय माइरं जानो नागिरलायबाय आरोना खानांगौखा बेखायनो खर'खौ फुथ'ला लोगोफोर आं बिदिबा जावबाय थाथ'नोसै आं जावखांसान्दियावनो भिडिअ खालामबाय थाबा गोलावद्राय जागोन भिडिअआ ओमफ्राय आंनि भिडिअआ बेखिनियानोमोन दिनैनि ब्लगआ नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनोबा लाइक शेयार एन्ड साबस्क्राइब खालामना होदो बेखिनियानोसै आरो आंनि भिडिअआ बाय बाय लोगोफोर अननानै बयबो सापर्ट खालामना होदो।